खुलुमबाय दिनैनि स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबो दङ गसाइगाव फिन गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा रावा सुबुंखौ खौसे खालामो जोंनो बोखावजायै भारत आरो बोखावजायै आसाम नांगौ बुंदों गिबि मन्त्रि सुरां सिखारिया एसएसबि जवाननि आसिखौ अरस'दों लायलापुराव साबा म्यानमारनि नोगोरारि हमदों रङियाव 10,000 रां घुस जाख्ल'नायनि दायाव पिडब्लिउडि बिफाननि एसडिअआ खाजादों थांखु एबा सोबग्रा मुवानि टेक्सखौ सोरखारा बांहोनो लादों कर'ना दिहुनगिरि चाइनाया आथिखालाव कर'नाखौ लानानै हालाय हाफाय जानांदों दानिया दङ आबुं रादाब आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै फिन गसाइगावआव फैदों फैगौ 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थिनि थाखाय मित्रजोट आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीनि जानानै फोसावदिंनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय दिनै गसाइगावआव फैदों गिबि मन्त्रिया दिनै गसाइगावनि खासियाबारि रंजालु गेलेग्रा फोथाराव खुंनाय जिरन बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों मख'नो गोनांदि गसाइगावआव ट्रेक्टरानो पदुम आरो पदुमानो ट्रेक्टर बेनिखायनो पदुमखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो ट्रेक्टराव भट होनांगोन होननानै गिबि मन्त्रिया खावलायो जिरन बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिंनायाव दिनै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि अनगायैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म अशोक सिंघाल एमएलए लरेन्स इस्लारि बिटिसिनि गोबांसा इएम आरो एमसिएलएफोरजों लोगोसे मित्र दलनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो दासान्दि रायजोनाङै बयजोंबो सावरायजानाय बराक सेरफांखौ आसामनिफ्राय बोखावनानै आलादा रायजो सोरजिनाय बिथिंनि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गावनि रिएक्सन होदों गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गसाइगावआव मित्रजोटनि बिजाथि जिरन बसुमतारीनि जानानै उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि रावा सुबुंखौ गावस्रा होआ खौसेसो खालामो जोंनो बोखावजायै भारत आरो बोखावजायै आसाम नांगौ बबेखानि जों बयबो गावस्रायै भारत आरो गावस्रायै आसामनि थाखाय खामानि मावनांगौ जों बयबो बुरलुंबुथुर सेरफां आरो बराक सेरफांनि रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टनि बाथ्रा बुंना रावखौबो दुखु मोनहोनाङा गांसे गांनै असमिया पस्टारफोरखौ लानानै बराक सेरफाङाव खुद्रिनो नाङा बुरलुंबुथुर सेरफाङावबो गांसे गांनै बेंगलि फरा बिजाबफोरा फोसावजायोब्लाबो बेनि सायाव रावबो खुद्रिनाङा होननानै गिबि मन्त्रिया खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायो मख'नो गोनांदि बराक सेरफांखौ आसामनिफ्राय बोखावनानै आलादा रायजो सोरजिनांगौ होननानै बुंनाया नगेन सयकियानि निजा बानबुंथि बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया होननानैबो गिबि मन्त्रिया बुंदों मैदेर हाथाय फाननो फैनाय सुरां सिखारिया सासे एसएसबि जवाननि थाइनै आसिखौ अरस'दों चिरां जिल्लायाव जादों बे सोमोनांथाव जाथाया मिथिनो हानाय बादिब्ला हाग्रा बिफान आरो एसएसबि जवानफोरनि मोनसे टीमा सुरां सिखारिनि हेंथायै जथाय अपारेशन खालामनाय समावनो बे जाथाया जादों बे अपारेशनाव थाइनै मैदेर हाथायजों लोगोसे सासे सिखारिखौ हमनो हायो एसएसबि जवाननि थाइनै आसि अरस'ग्रा सुरां सिखारिखौ चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमलुगुरि गामिनि किरण बरगयारी होननानै सिनायथिदों हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा बिफाननि टीम आरो एसएसबि जवानफोरा स्रोद सुलुङाव खौरां मोननाय बादियै भारत भुटान सिमनायारि आमटेका ओनसोलाव मैदेर हाथाय बायग्रा ग्राहक महरै थांनानै सुरां सिखारिखौ हमनो थाखाय अपारेशन खालामहैदोंमोन बे अपारेशनाव सुरां सिखारिया सासे एसएसबि जवाननि थाइनै आसिखौ अरस'नानै खारलांनो नाजादोंमोन नाथाय उनाव हमजायो बबेखानि आसि अरस'जानाय एसएसबि जवानखौ बङाइगावनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोन्दों काछार जिल्लानि लायलापुराव रैखाथि बिफाना साबा म्यानमारनि नोगोरारि हमदों लायलापुराव सरासनस्रा पुलिसनि सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै हाबसनफैनाय आरो लोगोआव जेबो रोखोमनि सोरखारि फोरमानलाइ आरो डकुमेन्टफोर गैजायै म्यानमारनि नोगोरारिफोरखौ हमनो हादों
पुलिसजों हमजानाय म्यानमारनि नोगोरारिफोरा 19निफ्राय 23 बोसोर बैसोनि होनना खौरां मोन्दों। रिपर्ट बादिब्ला मिज'रामनिफ्राय आसाम जानानै दिल्ली फारसे थांगासिनो थानाय समावनो काछार जिल्लानि लायलापुराव 7 म्यानमारनि नोगोरारिफोरखौ काछार पुलिसआ हमनो हायो। काछार पुलिसआ हमनो हानाय म्यानमारनि नोगोरारिफोरखौ धलाई पुलिस थानायाव लाखिनानै जेरा खालामनाया सोलिगासिनो होननानैबो मिथिनो हादों। बांद्राय लुबैनायानो पाप आरो पापआनो मानसिखौ फोथैयो होननाय बायदिनो कामरुप जिल्लानि रङियायाव पिडब्लिउडि लामा बिफाननि साब डिभिजनेल अफिसार एबा एसडिअ दीपक मजुमदारखौ शुक्रबार खालि रङिया पुलिसआ खादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला खनिन मेदि मुंनि सासे सुबुङा पेट्रल पाम्प एबा पेट्रल डिपो गायसंनो थाखाय रङिया साब डिभिजन पिडब्लिउडि बिफाननि एसडिअनाव एनअसि एबा अजद उदांलाइ मोननो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय एसडिअ दीपक मजुमदारा खनिन मेदिनिफ्राय बे खामानिखौ मावफुंनो 10,000 रां घुस दाबि खालामदोंमोन। बेनि गासैबो फोरमानखौ लाफानानै दीपक मेदिया रङिया थानायाव अखाफोर दानसे सिगाङावनो एसडिअ दीपक मजुमदारनि बेरेखायै एफआइआर होदोंमोन। बे केसखौ रेजिस्टार खालामनानै पुलिसआ नायबिजिरग्रोदोंमोन। एग्जिकिउटिभ इन्जिनियार दीपक बैस' आरो सिनियर अफिस एसिस्टेन्ट प्रनफेस भट्टाचार्यमोनखौ रङिया थानायाव आलादा आलादायै लेंहरनानै सोंग्रोनानै नायबिजिरनाय जादोंमोन। अदेबानि बे केसनि सायाव नायबिजिरनो थाखाय जिल्ला बेंगिरियाबो गोख्रों राहा लादों होननानै मिथिहोदों। शुक्रबारखालि एसडिअ दीपक मजुमदारखौ थानायाव लिंहरनानै बेलासे समाव पुलिसआ खादों आरो लोगो लोगोनो बिजिरसालियाव लांनानै बिजिरगिरिनि खाथियाव लांनाय जायो आरो बिजिरगिरिनि बिथोन बादियै पुलिसआ दीपक मजुमदारखौ 14 साननि थाखाय नलबारि जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों। जानाय थाव आरो डिजेल पेट्रलनि बेसेनखौ बांहोनायनि उनाव आथिखालाव भारत सोरखारा टेक्सखौ बांहोनो थाखाय राहा लादों। 75% सिमहालागै बांहोनो हागौ। अदेबानि दासिमबो रोखा जाथ'वाखै। मख'नो गोनांदि WHOआबो बे बिथिङाव सुबुरुन होदों दि सोबग्रा मुवा बेसादखौ जाहाथे सुबुंफोरा बाङाय बाहायो बेखौ नोजोर होनानै बेसेनखौ बांहोनो थाखाय टेक्सखौ बांहोनो हायो। सिगाङाव सिगारेटनि टेक्सआ 63.27% आरो बिरि थांखुनि टेक्सखौ 22% लानाय जायोमोन। नाथाय दा बेफोर गासैनिबो टेक्सखौ 75% खालामनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। 2019 मायथाइयाव चाइनाया युहान नोगोराव कर'नानि जोनोम होनानै दुलाराय मुलुगाव कर'ना गोसारहोनानै गिदिं गिदिं बोसोरनै उनाव कभिड-19 बेरामा आथिखालाव चाइनायाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारि लाबोनानै हालाय-हाफाय खालामदों। दासिम गं 100 उरांखौ चाइना सोरखारा बन्द खालामनांदों आरो गंफ्रोमबो फरायसालि एबा फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनांबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। चाइनानि सा-सोनाब खनायाव थानाय लोमजाव नोगोराव आथिखालाव 4 मिलियननिबो बांसिन सुबुं थायो। बे नोगोरावनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरा कर'ना पजिटिभजों गाग्लोबजादों। बेखायनो चाइना सोरखारा लोमजाव नोगोरनि रावबो सुबुंफोरा जाहाथे बायजोआव थाङा एबा बायजोनि रावबो सुबुंफोरा लोमजाव नोगोराव थांथ'आ बेखौ बिथोन होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।